EM Sanjit Thantiya रायजो राजानि मोजां खामानि मावनानै होआखै नामा? जायनि थाखाय रायजो राजानि मेगनाव मोदै बोहैनो गोनां जादों। बिसायख'थि सौफैब्ला रायजो राजानि खाथियाव थांनानै बहत बिहैनानै मोजां खोथा बुंनानै गारबोयो। नाथाय देरहालांब्ला रायजो राजाखौ नायफिना। थिग बेबादिनो 33 नं ननाय सेरफां बियाबनि बामोनजुलि बिसदिसनि सिङाव थानाय 2 नं सामब्राम गामिनि दैसानि माथावरिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय EM Sanjit Thantiनाव मदद बिहैदोंमोन 2 नं सामब्राम गामिनि रायजो राजाफ्रा। नाथाय EM Sanjit Thantiया सामब्राम गामिनि दैसानि माथावरिखौ होबथानो थाखाय मदद बिहैनायखौ जेबो खोनासङासै। 33 नं ननाय सेरफां बियाबनि बामोनजुलि बिसदिसनि सिङाव थानाय 2 नं सामब्राम दैसानि माथावरिया थांनाय साननि हर गेजेराव जोबोद अखा हानायनि जाउनाव माथावरिया बायनानै रायजो राजाखौ दुखु दाहायाव खोख्लैदों। अखा हानानै माथावरि बायनायखौ होबथानो थाखाय रायजो राजाफ्रा ननाय सेरफांनि MCLA एबा BTRनि मावफुं सोद्रोमा Sanjit Thantiनाव खावलायहैदोंब्लाबो जेबो खोनासङासै। नाथाय सामब्राम गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे ननाय सेरफां UPPL राजखान्थि हान्जानि मावथिफ्रा BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनो खावलायहरनाय बायदियै BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मंगल सरगियारिनि मोनसे हान्जाखौ दैथायहरनानै सामब्राम गामिनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ गाबोन समफोरनि गेजेराव जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै फोरमायो। सामब्राम जितु এটা ডাঙৰ সমস্যা এইবাৰ जितु বৰষুণ আছিলে কেইদিন আগত সেই বৰষুণতে সাডেন এক ৰাতিৰ ভিতৰতে जितु প্ৰটেকশ্যন হিচাপে বান্ধ এটা আছিলে আৰু সেই বান্ধটো ভাঙি যোৱাত ভালেখিনি ক্ষতি হৈছে আৰু বহুতকেইটা গাঁও ইয়াতে জড়িত হৈ আছে। তো গাঁৱৰ ৰাইজে আমাৰ 33 নম্বৰ ননাই সেৰফাং ব্লকৰ প্ৰেছিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী পুৰা টিমক জনোৱাৰ লগে লগে চিফলৈকে কথাটো জনোৱা হ'ল। জনোৱাৰ পিছতেই চিফ ছাৰে আজি এটা টিম পঠিয়াই দিছে আৰু সেই টিম হৈ আজি আমি দেখৰেখ কৰিব আহিলোঁ আৰু কালিৰ পৰা ইয়াতে বল্ডাৰ প্ৰটেকশ্যনৰ কাম আৰম্ভ হ'ব। এইটো একেবাৰে পাৰ্মানেণ্ট নহয় যদিও অন্তত এইটো ফেজটো আমি পাৰ কৰিব পাৰিম। এইটো কোনো স্কিম বা কোনো ডাঙৰ প্ৰজেক্ট নহয়, ছাৰ নিজা ফাণ্ডৰ পৰা এই কামটো হাতত লৈছে আৰু তাৰ কাৰণে ৰাইজে আজি খুব আনন্দিত। ৰাইজেও এই কামত অলপ সহযোগ কৰিব আৰু যাৰ কাৰণে এটা ষ্ট্ৰং টিম আহিছে আজি দেখৰেখ কৰিবৰ কাৰণে। আৰু ভাল খবৰটো হ'ল মই ৰাইজক জনাব বিচাৰোঁ বা মিডিয়া যোগে ক'ব বিচাৰোঁ যে চিফ ছাৰে একদম তৎক্ষণাত ইনিচিয়েটিভ ল'লে আৰু কালিৰ পৰাই কাম আৰম্ভ হ'ব। চ' এইখিনি এইটো বামুনজুলি VCDC পৰে আণ্ডাৰ 33 নম্বৰ ননাই সেৰফাং সমষ্টি। जोंनि समस्या ओरैबायदि जोंहा जिहेतु सामब्राम दैमा जोंनि सेरावनो दोङो। जोंहा नैयाव गामिया 40टा गामिनिफ्राय बारासो दोङो। दा बे सामब्राम दैमाया बे जोंनि ओरै माबा बान्दोखौ सिगां होनाय बान्दोखौ सेफायनानै जोंनि गामियाव बहुद बायदिसिना अनिस्ट जादों हा हुफोरा जिहेतु जों खेथियक राइज। दा जोंहा सारा जों बुंनाय लोगो लोगोनो सारा जोंनि खामानिखौ थबनो माने स्टेप लाबाय। बेनिखायनो सारनि थाखाय धन्यबाद थाबाय। जोंहा CM सार प्रमद सारा दा बेखौ जोंहा मोजां मोनबाय जाहाथे फैबाय थानाय दिनफोराव आरो खामानिफोरखौ जाहाथे सारा जोंनि सामब्रामनि आरो बे मावनायल'द' जाया आरो बहुत बायदिसिना खामानि दंबावो बहुत बायदिसिना आरो बायनाय दङ जाहाथे बेफोरखौ जाहाथे नैबे जोंनिया नुनाय सेरफां दा जों बेखौनो माने सारखौ धन्यबाद होदो जाहाथे गाबोननिफ्राय खामानिखौ तत्कालिन थारमाने सारा जितु मावनो माबाना होदो बेखौ जों जोंनि रायजोनि थाखाय जों धन्यबाद खालामो। नुनाय सेरफांनि जोंहा जितु BJPनि माबाया जों दा आं बुंनाय रखम जायो मैया आं थांदोंमोन जों गामिनिफ्राय साब्रैसे सामब्रामनिफ्राय साब्रैसे बिथाङा मा बुंखो जोंखौ মই যাই আছো আমাৰ এই কিবা নবীন তিনচিনা আৰু এই চেয়াৰমেন সিহঁতক মই কৈ পেলাই পঠাই আছোঁ তাতে নদী কিমান মানে ভাংছি সেইটো চাই পেলাই ককলিঙৰ ব্যৱস্থা সিহঁতক কৰিব দিম বুলি পেলাই যোৱাকালি কৈছিল। আজি দেখা পালোঁ আমি না যোৱাকালি আমাৰ ইয়াতে JCB ৰাইজে আনি পেলাই খুন্দাৰ কাৰণে কিবা হৈ গ'ল না কি সেইটো আমি গম পোৱা নাই। তেখেতে মুঠতে আজি খবৰে নল'লা আৰু জিচিমাৰে ককলিঙৰ মালিকক পইচা নিদিলে আৰু কোনে ভাৰ লোৱা নাই কোনে খুন্দি দিব এইগিলা কথা।
बेखौनो आमी इटा दा बर्तमान बिथां सारा नायफायाखै सिगाङाव जोंहा खेबसे नायफायदोंमोन नायफायनानै बाहाय एसे एनै बायनाय एसे फैसा होलांदोंमोन आरो जों बेखौ मावबाय मावनानै आरो इथिं बुखारजोबना लांजोब्बाय बे आरो एसेबां गिदिर बान्दो 4 कोटी 5 कोटीयानो थायाखै 3 लाखनि माबाया बान्दोआलाय मथा थाबावनो थायाखैसै आरो बुखारलांजोब्बाय दा जिहेतु मोनसे जोंहा सारा प्रमद सारा जों बुंनाय लोगो लोगोनो मोनसे तत्कालीन खामानिखौ मावगोन होननानै आर्जेन्ट खामानिखौ मावना होगोन होननानै बुंनायालाय जोंहा गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों जाहाथे फैबाय थानाय माबाफोराव जाहाथे गासिबो जोंहा जोंनि प्रमद सारखौ देरहा होयो बेनि थाखाय आं नमस्कार जोङो সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু আজি 33 নং চেৰপাং অন্তৰ্গত বামুণজুলি ভিচিডিচি তথা প্ৰাইমাৰী আৰু 2 নং চামৰাং নদী বহুত দুখৰ বিষয় ৰাতিটোৰ ভিতৰতে এই নদীটো চামৰাং নদীটো মানে ভাঙি লৈ যায় কমেও 40-50খন গাঁও বহুতো মানে দুখত ভুগি আছে তো সবে আমি আনন্দিত হৈছোঁ আমাৰ ইউপিপিএল প্ৰাইমাৰীৰ পৰা ব্লগৰ পৰা আৰু জিলাৰ পৰা আৰু কেন্দ্ৰীয় পৰ্যায়ৰ নেতাসকলে আজি উপস্থিত আছে আৰু সঁচাকৈ মই ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ চিফ ছাৰক প্ৰমোদ বড়ো ছাৰক তেওঁ কোৱাৰ মতেই লগে লগে এটা ইনিচিয়েটিভ ল'লে আৰু অহাকালিৰ পৰাই কাম আৰম্ভ হ'ব সঁচাকৈ এই আঁচনিৰ দ্বাৰা যদিও ডাঙৰ আঁচনি নহয় কিন্তু এই বছৰ কমচে কম ৰাইজে সকাহ পাব আৰু আগন্তুক দিনত ছাৰে কথা দিছে এটা ভাল মানে এটা আঁচনি লয় স্কিম লৈ এই কামটো কৰিব আৰু আজি সঁচাকৈ ৰাইজে বহুত সুখী হৈছে প্ৰমোদ বড়ো ছাৰে তৎকালীনভাৱে ইনিচিয়েটিভ লোৱাৰ কাৰণে আৰু থেংক ইউ এইখিনি मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन